कुलियानो जतन हामबाय दिनै मीडिया पार्सन जों दिनै जंपुर जिल्ला केएसएल नि कायसा आजु बायना नांखा टेस्टनि जों मियानि गथनानो ते जों बेला न खादु नङा नांखा जों दिनै मानि कगबरो जों नांगौ मान स्क्रिबाय सिदानि जों अमनतयै जत केएसएल नि बिसिंतै जत डिविजन नि लुई ने जों आगरतला राजभवन कायसा आतुङा नांखा अमनतयै कटक सभा जों फारांथि सावै दंमोन समायाव दिनै गभर्नर बाय मालायनिफ्राय जों कुनु जागा मालायनि जों मालिया अबनि बिसिङाव जों आतुङै जों जागा स्ल'गान दंखा अबनि बिसिङाव हठात जाबाबो जों कुनु इनफरमेसन सारा जों दै सारनानै एटेक खायया फायर गेस बुनानै एटेक खायया लाठी सासनानै एटेक खायया अबनि बिसिङाव दिनै स्टुडेन्ट गोबां मा दं चिकन स्टुडेन्ट नायै कटक पर्यन्त स्टुडेन्ट दङ कलेज बाजार पर्यन्त ओंगा जों साइमानावबो दिनै खादुमु दिनै मानिपुरनि बागै जों तामनि बागै मोजां मोनखा दिनै बासानाव जों तामबाय सैने जों तामनो हामजा जों तामनो ना आबो जों एसे सासे खायनाय अमसे बायदिया दिनै दिप्रा हास्टेव गोबां मा इसु दङ कुनु कायसा मुभमेन्ट खायनो थांखिनि कुनु कायसा सलिउसन लानायाव दिप्रासानि खिनां बर' दंमोन दिप्रासानि मानथाय बर' मानिनि दाबुसा जरते नायसिबि नुबियाखौ आं अबनो सानांगौ दङ बयनि दफानि गरमनि गै सालिया दिनै दफानि गरम दै मान सिखन साइनेस खायनांगौ दङ सारा त्रिपुरा दिप्रासा दंनाय जतना एकनि दिनै आं बुजाखा होनानै बुजालिमान हायबो दिनै जों बुजामा बायसिनि जों दिनै रुमानि स्क्रिप्टखौ जों मानला जत बालबाक्सा जत याकबाक्सा के जों हुमलायनानै बिसिंथिनो दिनै रुमानि स्क्रिप्टखौ जों दुबै मानाय दिनै हायदिनाव रांगोनांनि बोसा गोबां मा सीबीएसई टीबीएसई फरायनाय दङ आजागा ओरैबो सासेनि मुभमेन्ट खायो जिरैबो बुजाबो आबोजों दिनै सलिउसन दंला अबनो कन्याय बुसकांनि सालाव जों अजे बुजामानि दिनै दुखुमामानि इन्जुरमानि जों जिबिसा खाम खालायनानै सिरियास दंमानि अमसुबायसिनो जों थागला बुसकांनि सालाव जों जंपुर जिल्ला दियारि सेकेन्डारि सारा त्रिपुरानि दिब्रासा एरियायाव जों मोनथांनानै जों अबनो जों दिनै जंपुर जिल्ला डिभिजननि जों प्रेसिडेन्ट मानसिया जों अमसुबायबा थाया नांगौ जों नन स्टप जों खाय दंनाय दिनै मुभमेन्ट अबराव मोनसे आं अमनो आसम सावै आंरो दरा सममा महला बेलाय हामबाय सिनि मेडिया पार्सन दङ जों दिनाव प्रेस मिटआव फायबानि कारन था मिया 14 तारिख 6 मार्च 2023 सिनि टीआईएसएफ निगै सारा त्रिपुरानि टीआईएसएफ रकनि कायसे सानबो हाय खबर जत त्रिपुरा सानि सानबो रुमानि स्क्रिप्टनो तै आगरतलाव सिमिया आस्तबन्तु राजभवन सिनि दुबाई सिनि स्लोगान बाय कग्र रुमानि स्क्रिप्टनि स्लोगान बाय थांलायबानि फेबा आरो सगियै स्टेट गभर्नर जोंमाय मालायनि कक दंमानि ओंके बसनो मालायनि कक रफनो बसमाय मालायलिया जों बिनि एरा सेक्रेटारियेट बेस मालायसिबो बिनि सेक्रेटारि बे मालायसे जों सिनि मेमोरेन्डाम नो सेक्रेटारि नो जमा मालायसिबो सो जों नायबानि स्टेट गभर्नर नि सा खामियानि साव स्टेट गभर्नर सा खामिया का तांगै जोंमाय अयनो मिनिस्टार फोर मालाय गैया माने मिनिस्टार तो गोबां लेभेल दङ जों स्टेट गभर्नर जोंमाय मालाय माय जों सीएम नो सानमानि के सीएम आउट अफ स्टेट नि खनाव हायनि बागै जों अयनो मिनिस्टार नो मालायनि सायखा केबा केबो मिनिस्टार नि जोंमाय कोनो जगाजग करिखा एबा केबो जों फाइनाल गैया हायनि बागै जों आफु देबो फाराग दिसालाय दङया आसमयनो ठीक आसमयनो ठीक आरो नि पुलिस रो जोंनो विदाउट वार्निं কোনো वार्निं गैया जोंनो पुलिस दिसाका आरो परे टियार गेस कखा ताई लाठी चार्ज गैया हाय माबाय सिनि गोबां मावसुदे दं सानथुमानका प्राय बेलानि दुखुमान बायखा मासाथ' बेलाय सीरियास बिस्रा बस डिविजन नि खनाव आबनो जों सेलेबो आबो हेरनो सिनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनो सिनेमा हिनो जों साना थांगौ सिनि कक जों तांबाय सानाय सिनि माइ जों तांबाय सानाय तांखौ सानाय आबो जों दिसाय खेनाय सिनि कक बरनो जों तांबाय सिनि आबो जों दिसाय खेनाय
borok sanai sabo aboni bagani state government selabo sini student organization asal student kebangma borok no hake buto khai hana bina khaimano ti khaimani abo belai selang zaman moton haibano chingkiria tangi bole ang sanang musumo sini koyjon gibra sabu kane daram tongo boni datino singkini objek kumurokni singwa sobo sini in future jadi sini objek kumurma bai hai sini san mumbo singman hai ke sini objek kumyokmani sing haman ni wa sobo hai ni bagino sini gibra sini da bukarona kisa message nam sobo nor mi bagi se sing phimuro nor tamana di sing nor mi sini phimuro kalai ha nor mi sabu ni phimuro tak kalai te ni se sobo press meeting sini ni no sanam sobo norok sisaya mani abu banyo sentabu sini kok borno sini kok khana amani kok no sentabu buni basani mote sini ni khana nang sini musum doi sini ni rega yang to sini musum doi sini man khana rega yang to sini ko sini icha sebabno chanu sugo haini rege sing ang belai nasimo belai selemo rajuni state sokarno haike state government no singbai je mo behavior khaimani bagai tai sinoro jokojolo subdivision hingai duk saghukum boma khakisa pilano prince level ma sala takabjola hingai sagbela ni dukuman kha bini yate ko latisa semani abo semboro dukuman kha semboro me jibi hospital tolangai sagro nai ti figura ka apo to bini condition apo to tabu as khantaya no ngetai khonsu to gabo district nagor health secretary school hingai Surya Deporma, bukan ibu mungkin Ramdas, para ibu mungkin Ramdas para, bukan ibu mungkin Mutura Deporma. Bobo Haino, Boko Buri, Bobo kelas 2 sudah no, Bobo sang gelang saya, Bobo biasa di hospital telangai, sang sedang heroin area pun itu bukan. Tapi atau condition ini kita asal serius ya, atau memutasi condition kamu tahu ni kenapa? Ang sini sagani borok borok authority borok sungai kai authority borok jate sini osre hukuman manno ki sini sere bisa nai itu bobo hai tamu bobo hai situation ka tamu bobo hai sak hukuman ka jate kisa phai nai bebe bagi ang nai sini hai authority borok hai ga sini sagani MLA minister borok kisa bobo nai kisa sak hukuman borok ni phai nai bebe bobo hai situation ka tahu ke amul kino ang oslo kok selalu sungani sini dia sini bising